जों दिनैहाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड मानगोनां डक्टर अनजालि प्रभा दैमारिनि जिहेतु बे पार्टिया दिनै पटिन चिरां दुवार हिसाबै आङो नायसां वार्ड हिसाबै जिखिनि गभर्नमेन्टनि माखासे गाइडलाइन नमिनेसन बे नमिनेसन लिरनायखौ आं दिनै मोजाङै मोजां गथायनो हाबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। ओरैनोथ' नोंथाङा चिरां पार्टियाखौ गिदिंनानै रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनदों? बर्तमानथ' पटिन चिरां दुवार हिसाबै इपिबिनि माखासे सिनारिया खोब मोजां गाज्रि नङा। जों जिखिनि जायगायाव हाबदों फ्रायानो जोंखौ मोजाङै बजबना लादों। फोथायनाय दं जोंहा पटिन चिरां दुवार हिसाबै गोदानै अनजालि दैमारिनि जितु दल अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बे पार्टिखौ बा नायसां वारि हिसाबै जे पटिन चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बा गासैबो जाथि जन'गोष्ठी हारिफ्रा मोजाङैनो फैगासिनो थानाय 22 सेप्तेम्बरावहाय दामपारनि सावगुरि भट होनानै देरहागोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो जुदि बे पार्टिया बा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ जोङो रायजो राजानि अननायखौ मोनोब्ला बा जों मोनखागोन बेखौ जों फोथायनाय दं। दा जुदि जों देरहाखांनायनि उनावहाय जों साफ्रोमबो रायजो राजा जन'गोष्ठीफोरनि जितु समस्या बे समस्याखौ जों समानै जोङो गासैखौबो नायलांगोन बेखौ जों आसा दं। बेसेबांसो भट मोननानै देरहागोन होननानै मिजिं दङ? ओरैनोथ' जोंनि पटिन चिरां दुवारावहाय 52,179% माबा दं भटार्स दं। जों बेनि गेजेरावहाय दिनैनि थारिखआव जोङो एपिबि हिसाबै पटिन चिरां दुवाराव जोंनो बांसिन पार्सेन्ट नाम्बार लानानै जोङो देरहागोन बेखौ जों मिजिंथिदों। आसा खालामदों साफ्रोमबो रायजो राजाया जोंनि जिबायदि हाबनाय जे रायलायनाय बेफोर जितु मेसेज बे गाज्रि नङा। बेनिखायनो जों जिखिनि पार्सेन्ट देरहानांगौ जों आसा दङ जों बयनिख्रुइबो बांसिन पटिन चिराङाव देरहागोन बेखौ जों मिजिंथिनाय दङ। खाम्फा बरगयारिनि पार्टिनि बाथ्राखौथ' जों बुंनो हाया, खिन्थु बिथांमोना गावसोरनि पार्टिनि बाथ्रा जाहैबाय। खिन्थु दिनैनि तारिखाव खाम्फा बरगयारि हिसाबै दिनैहाय आगोलाव बिथाङा बिपिएफआवबो दिनै 17 बोसोर सासन खालामबोखानाय सासे केन्डिडेट आरो बिनि उनाव दिनैनि तारिखाव बिथाङा आरोबाव दिनै एपिसिएलआव फैनानै आरो केन्डिडेट लाफैबावदों। नाथाय पटिन चिरां दुवार हिसाबै खाम्फा बरगयारिखौ दिनैनि तारिखाव बानाय मोनबाय, आंगायनाय मोनबाय। मानो होनोबा बे पटिन चिरां दुवार हिसाबै जेनेरेसन आरो इयुनखौ नांगौनि थाखाय दिनै बेवहाय मोजां केन्डिडेट नांगौ बेखिनिखौ मिजिंथिदों। मानो होनब्ला दिनैहाय जे खाम्फा बरगयारि दिनैनि तारिखाव बिथांखौ नायोबा माने फुराना हिसाबै बिथांनि जितु सिन्ताधारा माने पटिन चिराङाव खाम्फा बरगयारिनि अनगायै गुबुना मावनो रोङै बायदि मोनसे स्टाइलाव दिनैहाय जों नुदों। बेनिखायनो दिनैनि तारिखाव बे पटिन चिरां दुवार हिसाबै खाम्फा बरगयारिखौ रायजो राजाफ्रा एपिपिएल हिसाबै जुदि थांदों बिथाङा बेवहाय फोथायनाय गैया आंहा नुहुरदों। माने जेनगोन 100% रोखा। आरो बिथांमोननि टिमनि गेजेरावनो दिनै डक्टर संग्राम ब्रह्मनि माखासे बिभाजन जाबाय। बेखिनि सिनारिखौ नुयोब्ला दिनैनि तारिखाव एपिपिएल सरकारा बेवहाय सरकारा देरहानायनि सुबिदाखौ जों नुवाखै। एपिबि हिसाबै दिनै बे पटिन चिरां दुवारावहाय गोदान केन्डिडेट आरो मोजां आफाद मोजां दल बेखौ नांगौ हिसाबै दिनैनि तारिखाव फोजोबना लानायखौ जोङो आसा खालामनो हायो। बे बियाबावनो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि बिथाङाबो बिपिएफनिफ्राय नमिनेसन गथायबाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांजों माबायदि बुजिनो हागोन? खोनादों आं खोनाबाय थादों पटिन चिरां दुवाराव आगुनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे पटिन चिरां दुवारावहाय गेलेनो थांदों। दा बिथाङा मा खारनाव थांदों गावनि समस्यायावबो दिनै गेलेदों आरो दिनै पटिन चिरां दुवाराव गेलेदों। हयथ' बिथाङा माबा मोनसे खाम्फा बरगयारिनि सायाव माबा मोनसे गावसोरनि गेजेराव सन्देहबो दंलाय खोमा। ओंखायनो देरहानायखौ हायाब्लाबो बेखौबो आरो फेजेननो थाखाय सानैबो बेखिनि थाखायसो जुजिनो सानदोंखौ जों सानना लायो। हयथ' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा बेवहाय देरहाया आरो खाम्फा बरगयारियाबो देरहाया, सानैबो जेनगोन बेखौ जोङो रायजो राजानिसिम जों फोथायनो हायो बा फोरमायहरनो हायो। नोंथांनो जे नोंथांनि दोलोनिफ्राय मोनसे दायथ' होबाय, बिजाथि नोंथांनो होबाय आरो दिनै नोंथाङा नमिनेसन बिजाथि लाइखौ गथायबाय। नोंथांखौहाय हेफाजाब होनो थाखाय रायजो राजाफोरखौ मा खावलायहरदों? दिनै नोंगौ पटिन चिरां दुवार हिसाबै गोदान डक्टर अनजालि दैमारिनि बे दला दिनैहाय पटिन चिरां हिसाबै जेबायदि नायसां वारि बिथांखौ जिथु हरदों बेखौ आङो अनजालि दैमारिखौ धन्यबाद जासिदों। आरो बेजों लोगोसे पटिन चिरां दुवारनि साफ्रोमबो रायजो राजाया दिनै जोंखौ दले बले सापर्ट खालामदों। आरो पटिन चिरां दुवारनि गासैबो जाथि जन'गोष्ठी हारि हारिसाफ्रा दिनैहाय बे नायसां वारि बिथांखौ दिनै बजबना लादों आरो बयबो सापर्ट खालामदों। जों बेखिनिखौ नुदों। ओंखायनो फैगोन थानाय 22 सेप्तेम्बरावहाय नायसां वारि पटिन चिरां दुवारनि जितु सिम्बल ट्राक
बे ट्राकनि सावग्रा बर' होननानै देरहागोन 100% जोङो बयनिफ्राय बांसिन पार्सेन्टआव लानानै जों जय जागोन बेखिनिखौ जोङो साफ्रोमबो पटेनसियेल गुवारनि रायजो राजाफ्रा बेखौ समखौसो नेना थाबाय थादों 100% देरहा होगोनखौ मिजिंथिङो